खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटआव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दङ। दिनै आं नोंथांमोननि सेराव बर' रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं बर' हारिनि मेलेमजिबि लिरगिरि, थुनलाइगिरि, बिजिरगिरि आरो मिरु बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि, भारत सोरखारनि सनमान गोनां पद्मश्री बान्था मोननो हानाय मानाव गेदेर डक्टर कामेश्वर ब्रह्मनो थामथि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ गथायगोन। बिनि फारिलाइखौ फोसावदों गुरुदेव कालीचरण ब्रह्म एवार्ड ट्रास्टनि गाहाय नेहाथारि डक्टर अजित बर' बिथाङा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 162थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै फैगौ 18 एप्रिलाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ मानाव गेदेर डक्टर कामेश्वर ब्रह्म बिथांनो गथायगोन। 2018 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म एवार्ड ट्रास्टआ जागायदोंमोन। बे बान्थायाव बान्था मोनगिरि बिथांनो मान बिलाइ, आर'ज, इन्दिनि जोमग्रा जिजों लोगोसे नोगोद 50,000 रांबो होनाय जायो। खौरां बिजोङाव गोसारदों राजखान्थिनि दुंबुर खौरां। हर्स जानायनि सम्भावना, महाजोतनि सिक्रेट मिटिं, एआइइउडिएफनि सा 18 एमएलए केन्डिडेटफोरखौ आसामनि बायजोआव थिनहरनायनि थियारि। बेजों लोगोसेनो मोनसे स्रोद सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला मोननै दोलोनि एमएलए केन्डिडेटफोरखौबो आसामनि बायजोआव थिनहरनायनि थाखाय थियारि खालामदों। फैदो थामथि खौराङाव आल्फा आइआ टाटा टी कम्पानिखौ बन्द खालामनो हुमखि हरदों। आसामनि गोहोगोरा बिग्रायारि आफाद आल्फा आइआ टाटा टी कम्पानिनिसिम माखासे डिमान्ड खालामदों। जिल्ला खुंथायखौ थाबैनो ट्रेन्सफार खालामनो थिनदों। टाटा टी कम्पानियाव जायगानि हौवासा हिन्जावसाफोरखौल' थिसननो नांगौ होनदों आरो नङाब्ला कम्पानिखौ थाबैनो बन्द खालामनाय जागोन होनना गोख्रों हुमखि हरदों। बे हुमखिया आसामनि थाखानाय खामानि मावग्राफोरनि थाखाय नङा होननाबो फोरमायदों। लोगोसे बिथांमोना गोनांथि जायोब्ला गासै आसामनि टाटा टी गार्डेनखौ बन्द खालामजोबगोन होनना हुमखि हरदों। आल्फा आइनि बे हुमखिया टाटा टी कम्पानिखौ साननो गोनां खालामदों। बर' हारिमु, सावथुन, देंखो, मेथाइ मुलुगनि गोदान मोननैसो रादाबाव मुंदांखा बर' जारिमिनारि सावथुन जोलै दासिदखौ मैया रायजो राजाफोरनि हास्थायनाय बायदियै सावथुन दिहुनगिरि रजनी बसुमतारी बिथांजोआ इउटुबाव हगारबाय। डिराज प्रडाक्शनाव गोदान बोसोर रंजालि बैसागुनि सुपारहिट मिउजिक भिडिअ एलबाम फागुन दाननि आरो फ्लाम मोफ्लामनायखौ इउटुबाव हगारबाय। बेराफारसेथिं आरबि फिल्म प्रडाक्शनाबो बैसागो बोथोरा सौफैलायबाय आरो मेगन खनाजोंखौ इउटुबाव हगारबाय। आर सानजादां इन्टारटेनमेन्टआबो बारदै सिख्लाखौ इउटुबाव हगारबाय। एसपि साइन प्रडाक्शनाबो हेल' जारौखौ हगारबाय। गुबुन फारसे बर'नि मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारियाबो जिडि प्रडाक्शनाव ओइ आगै जिरख'नाय आरो जारौ रौ एलबामखौ हगारबाय। लोगोसे देग्लाय गोबां मेथाइ ओंखारदों, गासैखौबो बेवहाय फोरमायजोबनो हालिया। मुंख्लं मनेश्वर बसुमतारीनि मुसुखा बेखेवदों। बाक्सा जिल्ला तामुलपुर कलबारि जौसिन फरायसालिनि मोखाङाव सिआरपिएफनि गोहोगोरा सान फालिनायजों लोब्बा लाखिना हादरनि मुंख्लं जोहोलाव मनेश्वर बसुमतारीनि मुसुखाखौ दिनै 9 एप्रिलाव बेखेवो। थांनाय 2019 मायथाइनि 14 फेब्रुवारियाव पाकिस्तानी उदखारिफोरनि हामलायाव पुलवामायाव जिउ गोमादोंमोन। मुंख्लं मनेश्वर बसुमतारीनि खाम्फाखौ सिआरपिएफनि एसिस्टेन्ट कामान्डारआ बेखेवो। बे हाबाफारियाव मुंख्लं जोहोलावनि नखराबो बाहागो लायो। भारतनि बारग' चिफ जास्टिस रन्जन गगैनि बिमाया रुंसारि जाबाय। बारग' चिफ जास्टिस तामिनबा एमपि रन्जन गगैनि अनसुलि बिमाया रुंसारि जादों। दिनै फुङाव दिल्लीनि एस्कर्ट फाहामसालियाव सान्ति गगैया जोबथा हां बोयो। रुंसारि जानाय समाव बिथांनि बैसोआ 86 बोसोरमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला मेगननि बेमाराव गोग्लैनानै दिल्लीयाव फाहामथाय लागासिनोमोन बिथाङा, नाथाय दिनै फुङावनो जोबथा हां बोयो। रन्जन गगैनि बिमाजों लोगोसे बारग' गिबि मन्थ्रि केशब चन्द्र गगैनि बिजिमोन सान्ति गगैया दिनै शुक्रबारखालि दिल्लीनिफ्राय एयारप्लेनजों डिब्रुगड़आव थानाय गावनि न'सिम लाबोनाय जागोन सान्ति गगैनि जिउ गैयै सोलेरखौ। दानिया फैदो लोगोफोर जोबथा खौराङाव रायजोआव फिन कर'नायाव गाग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया बांदों। आसामाव फिन सा 245नि देहायाव हमनो मोन्दों कर'ना जिउसा। बिनि उनावनो आसामाव कर'नायाव गाग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया जायो सा 2,19,272। मख'जाथावदि बेखौ लानानै सोरखारा गोबां नेमखान्थि होदों। बृहस्पतिबारखालि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङोदि आसामाव दा लकडाउन एबा नाइट कार्फिउ जानाय नङा, नाथाय बैसागो फालिनायाव होनाय जागोन नेमखान्थि। दासान्दि गुबुन रायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ कर'ना टेस्ट खालामनाया गोनांथार होननानैबो फोसावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक, कमेन्ट खालाम
आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला गिबियै नोंथांमोनहा नुयो। एसेनोसै, गोजोन्थों।